बिटिआर एकर्डनि जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंजानांगौनि थाखाय थांनाय 7 जुन खालि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव मोनसे मेल जानानै थांदोंमोन। बे मेलाव बिटिआरनि चिफ डिपुटि चिफ आरो जोंनि मन्थ्रि इउजित ब्रह्मजों लोगोसे सिगनेटरि आरो आफादफोर दङमोन आरो बेवहायनो मानगोनां गिबि मन्थ्रिया गोख्रोङै बिथाङा खोथा होदोंमोन जे थाबैनो बिटिआर एकर्डनि जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनाय जागोन आरो बे सावरायनाय बायदिनो दिनैनिफ्राय बे हाबाफारियाबो जागायबाय। बाजेट सेसनाव जोङो नुनो मोनगोन जे गोबां जे बिटिआरनि जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय आसाम जे सरकार बे सरकारा गमामायै जे राहा लागोन बा लाबाय बे बाथ्राखौ जोंनि फैगौ जे बाजेट सेसन बे सेसनाव जों नुनो मोनो। गोबां लाइमोनफोरा ससियेल मिडियायाव अजद खालामदों जे बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरा बे सुबिदाखौ मोनगोन ना मोना होननानै। बिटिआरनि बायजोआव थानाय जे बर'फोर बे बर'फोरनि थाखायबो जे अट'नमास जि काउन्सिल दङ बर' कसारि अट'नमास काउन्सिल बेजोंनो जौगाखांनायनि खामानिखौ मावगोन आरो एकर्डआव बिटिआर आरो बायजोनि जे काउन्सिल बे मोननै काउन्सिलजों जोंहा जे क'अर्डिनेसन थानांगौ दङ सरकारि भाबै बेफोर गासिबो जायोबा बायहेरायाव थानाय जोंनि जे बर'फोर बिथांमोनाबो सुजुग सुबिदाखौ मोनो।